Mày này bị chắn lắm rồi đã. Thế vậy. Mày này bị chắn lắm rồi tao vẫn cổ. Thằng bé này, anh chị. 1-0. Nomor ko mày này bây giờ mà gần. Susim itu tak kali lah. Tak itu tak kali. Gila aku sih gue punya chắn cái gì mới thằng lại cái gì. Jalan dia jalan. 1-2. Eh, pukul kursi dulu ya. Mulai dong ya. 1-2. Coba di. Oh, Paul. Apa? Bega. Mày này bây giờ khẳng định gì. Siwan. Dia malah disuruh kau pun aman. Oi, tu bol. Hai dai. Satu dulu kan hal itu. Ada jam nabi itu. Pataru rồi, slide nào à? Bola lagi sini beda. Itu lagi lihat. Itu lagi lihat. Wah, ini kunci dia mana masuk? Wow! 7-2. Jangan tuh pena, muria pun. Masih lagi sila, bola. Ini. Hele ini bol khubnya apa baru jadi. Jatuh kali ni sih saya lagi. Bây giờ mà chỉ liền đấy không ăn chuyện. Phát số đúng phải đi không năng à? Tuy số đi ra mấy chúng taจะไปphát số đi liền mấy. Số của tiếng nó mới vừa. Rani. Số lắm chắc này trên chúng ta ora. Phát số đi liền mấy chín hồ tiếng nó vậy. Kamu yang nyering macam ni malah. Ball receiver ada. Bila lagi? Ayo. Sini uji. Aku ada. Ayo je bro. Cara tu malah sekarang. Oh, masih oh. Để.
हांखु जागौमोनलै बायला हांखु जागौमोन नालायबा Kita. Kan dia sudah sini. Full five. Banyak. Full five. Angkat ini pula sih dia hazar. Angkat no. Angkat lagi. Angkat no dong. Undur. Oi, show. Mbappe sih. Boleh bola Mbappe dong, ya? मा जालांब्लांलै आगौ आहरनिया boleh nggak? Magi nambuye. Power he. Gerga jauh bilang loga. Nihir nang bazaile. Bola limin terakhirnya. Nihir nang na. Lenda kalau yang mantul yang mana kah? Alak sweet apa lagi kan sih? Eleven 17. Kangge pun pelan nih saya links tak. Hei,
फाग्ला बारबाव फैखायामोन दंखायोमोन न'खर दंमोन न'खर केस जायोलै फैना बाराखा सोमखोर बसुमतारी हादाननि आवगायना दंलै फंबाय हादान 17 20 थांबाय खोमालै 1912 नो हादान 19 गस्लाबारि 12 न'खर केस सौथु सौथा थैलाबायखो हम बेखौनो माइक बल लानानै होदो ग्रोमनो बल सोनांगौ प्रदीप सिंह नमस्ते दादाजी दहाय नुदों आं Gila, istirahat gila. Ayam. 15 wah. YouTubeआवसो नायो माथो फेसबुकआव नायबावा ओरै YouTube ओरै फेसबुक डाबल लाइभ मोजां नङालै केमेराया दाम खम मबाइल नै लाइटनि थाखाय बेयो
Làm thế nào lấy cái đấy? Mengenali? बेहाय सोरनि जायगाया Bugra goजा डिफेन्स गैया गेलेनायाबो समाव जायो समाव जायालाय buगाव मोनथानांगौमोन होनबासो एसे buगाव मैदेर थेवबो एसे साबसिन सानैसो बुग्रा थाबानो साथामसो बुग्रा थाबानो जायो ada सोर ओंखारगोनलै फुंखा नङा वालथिं जागोन नाथि Cuma kami jaga lele. harusnya harusnya hei Allah lifter abi jaya fakol le lah sing jangan be live box dong Binang, mau kamera putih, watch time nong deh, YouTube nya, sehari aja. Kamera sih mana? Kamera sih mana? Tuh siluan lain deh. Kau kau nang pidum thang watang ne. Boria. Barbau kunci pakai bela. Barbau deh. Ultra sih bangsi kosong jadi itu.
मा खालामनो एफा मोजां बलखौ बेबायदि जों बिसोरखौ फोथायनो हायो उल्थासो बांसिन खस्थ' जाफैलाय उलार बैजों खनसेल' जादों खेबथाम जाफैदों खस्थ'आनो लागायबाय रावबो दिसुना खावबोसो खोमालै सिगां माखौ जाहैबावोमोनलाय बिस्कुटजों लाखांनो जासिगोन दास बल बुख्लेंखादोंलै फौजिया दगलपारा माबा दगलपारा बुरामनि बेटेलेन मोनो माबानाव दंमोनलै सना होदोंमोन मानसिखौ सिनायनो बारा नुखांखाबायलै नोंबो बे मानसिखौ है बिदि होयो खमजुरि माबोरै होननांगोन बेमारसो होनदों खोमालै 유튜브 나가나 샷사로 빨라 फेसबुक मोनाना फेसबुक सालायनो मोना इउटिउबाव सोना सार्च खालामबाव गैयाना माथो गैयालाय बावो खुलिबा बेनो बोसोरसे थायो माया फेसबुकनि माबाया नेट मानो बोसोरसेल' थानांगौ फेसबुकफ्रालाय मानो बोसोरसेल' थानांगौ डिलिट खालामनाया ना दाननोल'सो माबाल'सो जायो दानो लग आउट इउटुबाथ' र' जिमाइलजों जाबाय लाय मायदि क्लियार नुयो फंबाय नोंना आं जासिनासै नङा आं नायनोसो माबाखौ इउटुबाव मायदि सार्च खालामनाया लाइभ नायनो क्लियार नुना नङा इउटुबावबो दं डाइरेक्ट मोननैबो साबसक्राइब दंखायो हारिखौनो जासिगोन खोमालै सोरबा एरलिनानै फैलायबाय सोरबाया नेदों सोरबाया एरलिन हरदों फायला क्लियारसिन मावना नोंनिया साबसिन आंनि दाम खमसिन नङा आंनिसो आं खेबनायसो बे फार्स्टखराव होदों बावो हावलदार ने मोटिभेसन खुनुरुखुम जाबाय नंखायसैलै हाजार मानसि बेनो नायो बेरनाबाराव सासे थैबाय थादों ओमफ्राय अखा नायैनो माबा थैबाय सेथ'
मानो फैनो मोजां मोनलाबायलै माथो होनबावनो मानसिनि जिबनफोरखौलाय सिलुक जाजोबखो दिनैलाय बिदिसो होनजाबाय आयदा फैबावबाय बिसिनियाव हनै फैला मोनदों ओंखारलांखाल' फैनांगौ ओंखारबाय जाखाबाय आमल खम्बो माबाबाय नालाय नामाबाय मोनसे आं नुखाबाय मानो सानै नोंनियाबो लाइफखौ सार माथो मानसि नांगौ बेबो आंनिसो थानाय नामा नोंजों साथाम सुलायबाय बेराय हिनजावसो दा हिनजाव बायदिसो फैयो बल खेलाखौलाय सोर नायलाबायनांगौ खिग्राबो खोमोरग्राबो थांजोब्बाय एसे ओंखारनांगौ लांखागोन दिनै गोग्रोमनो गेलेनो थाखाय मोनसे हरनांगोन बेयाव दोरोदखा अबेबा जायगानिफ्राय लोंहैनाय बेला बे थाबैग्रियासो जोंहा जानांगौ बला देरसिन नङालै जानांगौ फानबावो जोंहा जोंनि थाखाय बला देरसिन नङा जों जानोबो रोंखाया बलजों फानोसै जाबाय सिंजों हाबजाबाय 5:23 ना मांखो बहाथो हाबावनांगौ जाखो 16 उपमान लासिं सिम्बल दहायनि साइसआनो लासिं सिम्बल नामा Halo, Betara. Ubun lagi ni oleh. Ubun lagi lagi. गोजौ मानसिया गेलेब्रा जुनियर मानसि गिनाङाना साहस जानांगौ नायदों नों नायबाय था दे माला फैगोन माला फैगोन आच्छा गाबोन लाला का पार्टी के उठा के हां dia kelam betul. Ya. Ya. Bikinnya nih. Hah? Di belakangnya tuh kau ada kau jadi. Bikinnya jauh juga. Tunggu nih. Kristen mana ya? Kristen aja. Menjoka. Halo. Di belakangnya nih dan belakangnya tuh buka kau. Gawan lana faibai dah. Oh, dah.
ôi thì khởi mừng khởi giao môn mà này lắm một thằng khả năng bây giờ cứ làm leo thầy một lần khả năng này गोलैबाय सोंदोंमोन गोजौसिन गोजा आथिं मटर मा बानाय फैनाङा ना ओइ फुंगा एथ' गोजौ मानसियानो गियोबा गैयालै अन्थाइ गोजासो बे बारावबो नंखायसो जागोन खोमालै ने गावसिनबाथ' मोनला मोननो बिदिखौ हाखाया खुनु माबा गैयै थांखाबायानोसै आवारोलै फुंखा बल जानायफोरखौ मानो गियो हाजार बुंजाम गैयाबा बोलो जाया बोरायासो हनै खुनुरुखुम फुथारबाय बिसोर हाखायोलै बोरैबा पास नांबा गैलामोनलै गोरोंखा गोरोंखा बियो हासुखा माखायनो दोन फैबावगोनसो बेले जानला थैबाय बाला माबा रोंगौलै नायग्रा बिसोर लाबा माने साहस खम जायो साहस जाखागोन गिखागोन गोजों बल गैया Out lên. Running nama. Running. Ayo kita running sudah. जोंनि जोंनि खिन्थु कालेक्सनसो थांगासिनो जाबाय एकानसे
बे सुपार बलफ्रा सासे तुग्रां फारामानि बुथां बुफैगोन लोंनो गैयाना तुग्राखौनो गैया जायगायानो थिग जायाखै जाबो माहाय थिग जायाखै फैनाया सोरसोर थांनो लादों बिमा गानोहायใช่ได้เลยมีอะไรเลยbiar langनो नागिरदों बिमा गैबावानो ชื่อหนาว दालाय मा सोरनावโอ้ยมีอะไรเลยท่านดู जाबाय दा जाबाय เยี่ยมนุ่มสลับไปเลยมีใครมาช่วย บ้าละมุนบอกว่ามาใครบูดีคูบไว้ดีเฟนเชียก็เลยมาไปมันลายอ่ะเดี๋ยวเราเกมมุสลิมนะจ๊ะผมมีคนเลยอ่ะขนมมาแล้วเพื่อนอะไรเนี่ยใคร Angka perkutaan sudah. Angka berapa? Angka hilai. Hah? Komesna hilai. น้ำตรง มาบุรี Angka berapa perkutaan sudah. Iya. Dia bidik bagi le kompetisi kita ada guys. Kita lalu tangga-tangga. นึกชื่อเราเหรอนึกชื่อเราไม่ใช่ยังไงเถอะไม่ต้องมาแทนนะบ้านมีชื่อเราด่าอะไรอย่างเงี้ยเลยคุณน่าอะไรนึกแน่เลยนี่กันเลยก็นายนึกวิดีโอบุกกันเลยว่าที่บุกแล้วนายนึกอะไรไปนี่ก็บุกกันเลย गोजौल' मानसिया आंनि सिप नुजोबा बेखौ मोननाङा बेखौ आखाइ दङ नाया ना बियो boleh nggak? Mau kalau nane. Makanya maju bulu. Nih neng lagi. जानला मोनला थैबायबो Gile. Bukti bukannya. Nyur dong. Saya. Sini cái này. Biết cái vậy chứ? Này. Cái ya. Giờ terus lah ya. Pun bukan kerja hilin, kami bikin macam cerita sebenarnya. Ini macam buiman. Nungun tuh mana? Cerita tuh apa? Kita lewat sini, Sorry, pilih deh. Konser sama sama cerita deh bela. Sudah kena mana? Jangan halah tu. Itu. Yang kan, yang mana tu? पार गेम दो Itu betul sekali sudah mulai. Permainan dang ni. Gila, itu gila. Ayah. Kau bisa lah tu gila buat apa? Gila. Anda ni, masih lu pasal lu siapa? ए बे ब्लगा नांथायाल Gua harap gua jadi video blog. Lu kan ada manisnya bro. Yang sama lu lah siapa? Kau nak kasih nomor tu?
20 not Bolasnya garislah. Siangnya foto kumuman. Sekarang gelap sih dia. Logo bangji amra. Không sâu bẹ, bisa. Phu trả lấy vai. आवाज ना गेले आवाज Ram ya lupa. What did she? Char itu. Wah, sudah pernah ada. 왔잖아 정이야. Pernah wa mun ke sudah ni baru. Tuh, terus tak kenal mau mesti bukan. Kerbi. Upri baji. Hele bele. Bang, sungguh ini kisiman sepan makanya. Lalin na bang sinda jeng chen. Bu baru terasa. Cah kayak lagi. groho last time Mas feeling ka tali. Lang kan. check sexy ball. Last time na biyo. Later. Jebul mari. Kharing sekali orang nama. खत्म मिला है लांना Patar dah bisnya buat. Bicara Bar hoba. Kaya na sih. Itu bisa di sini bar. mas apa aja ke bio Makanya. Siapa ini? Mudah Bang Raili. Siapa? Kelingur baile fung kamu terbaik man. Kim jawai nama? Ketam. Oh, pasu dah pasu. Munbam menguna apa thawai? Hah? Gile. Nak ke depan ni? Bisa ni nang. Nggak masalah. Dia meneng. Mentam berapa?
मोननैल'सो जागोन दा मोनथाम थाङाखै फारगोन ना मोनथाम थांबाय ब्रा फारगोनसो ना फास' फास' बा 11 थांसै ना एबार कालेक्सनावसो खामानि गोनां गोजाखा बिदि गेम मोनो बहुत खुसिसो नङा बेसेबां गोलैगोन 20 थाखा गोलैयो बल मोनसेया मिथिबाय 500 थाखा बा 25 गेम नङा होमबा 20 थाखा गोलैयो बल मोनसेयाव पइन्टआव हा ओइ लागा 20 थाखा खामायबाय फुल पावार नांगौब्रा गिलुं गिलुंबा बेसे ग्रास नांगौबा ओइ ले पइन्टआ बेसेबां गोलैसानो 20 थाखा गोलैयो 500 बा 20 थाखा मोनो पइन्टआव लागाव 20 थाखा थांलायबाय गुरदां 20 थाखा बिस थाखा मोनबाय बियो खावनानै गोदो खावग्रा मानसि गैलालै दमदार मानसि गैला प्लास्टिक 20 थाखा नों 40 थाखा मोनबाय दे लाला ओ लाला 40 जाबाय नोंनिया बिसोरथ' मोनखायाखै पइन्ट सिगारेट नांगौ फारगोन 500 लागाव 20 थाखा हरफिनबाय उन्दैयाव होदोंमोन गरसे लुगैदों Bis फैखाया जागोन नालाय जालालै साथि खामायबाय दे बियो हानाया गरनै बिरदों आवासो ओइ जालु लालाया 60 थाखा खामायबाय खिन्थु दस्रा गैया हानो बे गेजेराव दोन बुस्थुआ होमबासो हागोन बिसोरो Kau karena apa kali ya? Lah. Monik Sherman ya? Monik Sherman. Tiba Maza. Are, balik. Ayo, salah. Pressure nama. Morning watch खालामदोंमोन
बारु साननै सानथामाव थाबनो उनाव बेलेग प्रेसार टेसार माबा माबि दंबा सानथाम सानब्रैबाबो थाखोमोन सिगांसो बोथोर सोलायनाय जायो बे मेफ्रावबो जायो मे जुन बोथोर सोलायनाय जादों ओमफ्राय मदद हासारफोरा डाक्टर 20 थाखा नै बेयावनो मिलायनायाव लानांगौब्रा माबाना डिस्ट्रिक्ट आउटखौ जोंबाय आरो जाबायना दाबो दङ 7-9 औवा बोरायलाय मा खालामखो मानसिया सोरबा थांलाब्रा बल बोखांनांगौलै बिदि बुरियाव